दिनैनि भिडिअआ गारि सिंनिफ्रायनो जागोन आरो लोगोसे पलिटिक्सनि बाथ्रा ना दाखालि जिहेतु बिसमुरियाव आबसुनिफ्राय आरो एनडिएफबि आफादनिफ्राय जयनिं जादोंमोन ना बे जयनिंखौ लानानै माखासेया गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंदों नङा होमबा पलिटिक्सआथ' आरो बिदिनोसै नोंनि मोजां जानायखौ आं मोजां मोना आं मोजां ओंखाम जानायखौ बैबो मोनसेया मोजां मोना ना बेफोरबायदि खुद्रिलायनायसै आंनाव 10 जन हाबोब्ला नोंनावहाय 20 जन हाबगोन नोंनाव 20 जन हाबला आंनाव 30 जन सोगोन थिक बेफोरबायदिनो गावजों गाव हाद्रि खुबैलायनाय बा हाब्रु खुबैलायनायखौ ना जों नुलायबाय थादों मैया सेम आरोबाव बेफोरबायदिनो बिपिएफ दोलोनिफ्रायबो मोननैसो फरायसा आफादनिफ्राय बिपिएफआव हाबनायमोन बिथांमोनाबो स्टेटमेन्ट मोनसे होदों इउपिपिएलखौ गोख्रोङैनो फेजेनगोन होननानै बाथ्रा बुंलायनायखौ जों नुनो मोनदों सेम आरोबाव दिनै बिपिएफ दोलोनिफ्रायबो बेफोरबायदि रावखौ जों खोनानो मोनदों नायनोसै 2025 फैबाय आं हले खुला बाथ्रा बुंगोन नोंथांमोना जायफोर खोथा होनानै दोननाय बै खोथा होना दोननायफोरखौ दानि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा मावनो हायाखै दै अनलि इलेक्सन सफैबा मावगोन ओरै खालामगोन हेन टेन खालामगोन बायदि बायदिनो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो थ' गावनि गन्थं नाब्लाब्ला हंलाला हंथाथा गन्थंखौ बबेयाव दोनोथाय जोंना बिटिआर सिएम इएमफ्रा नायना लाग्रोनि एसे मजादार जादों एसे सिगां बयबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरबाय दिनै जोंहा देबरगाव ब्लक बिपिएफनि आन्डाराव हलथुगाव प्राइमारि सिङाव थानाय धर्मपुरी नैबे गामियाव जोङो मोनसे मिटिं लिंदों प्राइमारिनि बे मिटिंआव गाहाय आलासि महरै जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा नुजाथिफैदों आरो बेजों लोगोसे गोबां बिपिएफ राजनैतिक हान्जानि दैदेनगिरिफोर उइमेननि इयुथनि बिएसइउनि गासैबो जोंजों लोगोसे लोगो लाफाफैदों आङो बिनि थाखाय बिथांमोन बयखौबो साबायखर बावहरो बे समाव आरो मोनसे बिसेस मिथिहोनायखौ आङो बे मिडियानि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों बे जाहैबाय थांनाय साननैसोनि सिगां जोंहा बिसमुरियाव मोनसे जयनिं प्रग्राम जादोंमोन आरो बे जयनिं प्रग्रामाव मैखोमै जोंनि हलथुगाव प्राइमारिनिफ्रायनो एक्स एनडिएफबि आरो एबसुनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव हाबफैदों बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि मथ' नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै गावसिनि गोजाम हान्जाफोरखौ नागारनानै जोंजों लोगोसे जाफानानै फैगौ बिटिसि इलेक्सन आरो भबिष्यत बर' आरो गुबुन गुबुन जातिफोरनि बिटिसिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनायाव मैखोमै बाहागो लानो थाखाय बिथांमोना जोंजों फैबाय आरो नैबे आंनि साखाथि जिरायनाय बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव जइन जाफैदों जोङो रावखौबो बिसोरखौ बुङाखै नोंथांमोना जोंजों लोगो लाफैनांगौ होननानै नाथाय बिथांमोना इच्छा गावसिनि गोसो जानानैनो जोंखौ जोंनि मावनायखौ मोजां नुनानै बिथांमोना जोंजों लोगोसे जइन जाफैबाय आरो बिथांमोना हलथुगाव प्राइमारि आरो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासैबो गामिफोराव हाबै हाबै बिथांमोना मैखोमै खामानि मावगोन बिथांमोना थिरांथा लाखाबाय आरो गुबुनफोर दंबावोमोन आङो मैया रिपर्ट मोननाय मथे गुबुनफोर बिथांमोनजों लोगोसे दंबावोमोन बे गुबुन माखासे बिथांमोनखौ जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानिफ्राय एक्सपेल जानाय माखासे सोद्रोमाफ्रा दाबि धमखि खालामनानै सिगिनानै मैया हमनानै लांफिनदों होननानै जों खोनादों आरो बिथांमोना दिनै जोंजों बेवहाय गिनानै लोगो लाफैयाखै बिथांमोना थांदोंब्लाबो बिथांमोनखौ हमनानै लांफिनदोंब्लाबो बिथांमोना खिन्थु बिसोरजों थालिया बिथांमोना जोंजोंनो थागोन आङो बे समाव नामफोरखौ बुंथ'ला खिन्थु बिथांमोना लांजादोंब्लाबो जोंजोंनो थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोननि सेरावनो थाफानानै बिथांमोना जेब्लायबो बिपिएफ राजनैतिक हान्जानि जानानै खामानिखौ मावबाय थासिगोन आरो बिथांमोना जे जोंजों जइन जादों बे जइन जानायाव जोंखौ बुंदों बायदिसिना होगोन मागोन होननानै फुस्लायनानै लांदों होननानै बिथांमोननावनो नोंथांमोना सोंबाय दाखालबो बिथांमोनाबो बुंबाय जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जायाव गुबुन सोद्रोमाफोरखौ
गुबुन हानजानि सोद्रोमाफोरखौ फुस्लायनानै लाबोनायनि जेबो नीति आदर्श गैया। जोंहा बेबायदि माब्लाबाबो जोङो मावाखै। बरन्स जोङो बुङो जे जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जाखौ सोरबा जुदि गाज्रि मोनदोंब्ला दुखु मोनदोंब्ला बिथांमोना थांथों, जों बेखौबो बादा होआ। किन्तु जों गुबुन हान्जानिफ्राय गुबुन संगठनफोरनिफ्राय फैनायखौबो जोङो हमथाया, जोङो लायो। जायहा फैगोन बिथांमोना जोंजोंनो लोगोसे थानानै खामानि मावगोन आरो जायहा थानो गोसो गैया बिथांमोना थांगोन। जों रावखौबो फुस्लाया। थाखा फैसा होगोन होननानै माबा मोनसे होगोन होननानै जोङो रावखौबो फुस्लायाखै, दिनैसिमबो फुस्लायाखै। आरो आं देबरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट थासान्दियाव बेबायदि खामानिया माब्लाबाबो जानाय नङा, माब्लाबाबो जानाय नङा। जोङो माब्लाबाबो रावखौबो फुस्लाया। जायहा जेखौ मोजां मोनदों, जायजों हामजाजानायखौ मोनदों बिथांमोना बेजोंनो थानानै खामानिखौ मावगोन। आरो जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जाया दा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं। बिटिसि इलेक्सना फैगासिनो दङ। जोङो बिटिसि इलेक्सननि थाखाय दा साखाफारा खानानै दंखासै आरो जोंहा देबरगाव ब्लक हिसाबै जोङो दिनैसिम जेनफेराखै आरो जेननायबो नङा। भबिष्यतावबो जों जेननाय नङा। गुबुनफ्रा थांब्ला थांथों, किन्तु जोङो भटआव इलेक्सनाव माब्लाबाबो देबरगाव ब्लक हिसाबै जोङो माब्लाबाबो जेननाय नङा। बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाफोरखौ, रायजो राजाफ्रा भुल माखासे मिडियाफ्राव इनफरमेसन खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ फोथायनो नाङा। नंगौखौ नंगौ, नंखायखौ नंखाय जेन' बिजिरनानै बिसार खालामनानै लायो आरो जोंनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो थगायजानो नाङा। नैबे बिथांमोना आंजों जे जिरायफादों बिथांमोनखौबो सिगिदों, मानो थांखो मानो जइन जाखो होननानै सिगिदों, नाथाय बिथांमोना गियाखै। मानोना बिथांमोना जेबो दाय मावाखै। गावसोर जेखौ मोजां मोनदों बाव थागोन। जोंखौ मोजां मोनदों, जोंजों लोगोसे थाफानानै खामानि मावनो बिथांमोना थिरांथा लादों। जों मस्ट वेलकाम खालामदों, जोङो बरायनानै लादों आरो जोङो बिथांमोनखौ साबायखर होयो। आरो फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोंनि बिसेसकरि नैबे हलथुगाव प्राइमारियाव जोङो थांनाय बाराव बबेबा भट सेन्टाराव एसे खम भट मोनदोंमोन। बे भट खम मोननाय सेन्टारफ्रावबो जोङो देरहासार जाफिनगोन। बिथांमोननि नाजानाय आरो जों बयनिबो खौसे जथाय जानानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो देरहासारनायखौ मोनगोन। आङो बेखिनिखौ रायजोफोरनो मिथिहोबाय आरो बयबो जेन' लैहोर लैहोर फैनानै जोंजों लोगोसे थाफानानै बिटिसिनि भबिष्यतखौ बानायनायाव जोंनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि खामानिखौ मावनायाव जेन' बयबो मदद होयो। आं बेखौनो बयनिसिमबो गुरै खर' गंग्लायनानै खावलायबाय। जोंनाव बिपिएफआव हाबफैनायफ्राथ' थांफिनाखै, माखासेखौ सिगिनानै लांफिनदों होननाय आङो मैया रिपर्ट मोनदों आरो बिथांमोना जोंनो इनफरमेसन हरदों। जोंखौ लांदोंब्लाबो सिगिदोंब्लाबो जोङो बिथांमोनजों फैदों, दिनै लोगो लानो हायाखैब्लाबो जों बिपिएफ जाखाबाय, जों बिपिएफआवनो थागोन होननानै जोंनो खोन्थाहरदों। बिसोर लानानै थांदों मालाय मा जानो, बिथांमोना बिपिएफ जाखाबाय, बिपिएफआवनो थागोन। बिथांमोना जइन जाफिननाय नङा। मैया मिडियायाव ससियेल मिडियायाव होनानै खोन्थादोंनो जे जबरदस्ति लांदों, जोंखौ थगायनानै लांदों होननानै। बिथांमोननाव सोंनो हागोन, जों मा रायलाया, माब्रै बिथांमोना जोंजों कन्टाक्ट खालामनानै जइन जादों, बिथांमोननावनो सोंनो हागोन। बिथांमोनानो रोखायै बुंथिनो हागोन रायजोफोरनि सिगाङाव।